बेसेबां गिदिर जायो बे जाहैबाय मेच्योर जानायनि बेबायदि गिदिर गिदिर जायो नै आंनि आखाइया बेसे गिदिर बेखौ फुरा कमप्लिट फैयो आरो अखा बांद्राय हाना गाज्रि जादों गावनि फुलिखौ जुदि गायोबा माबायदि प्रडाक्सन मोनगोन बा प्रडाक्सन जादोंना जाया आरो बे केरेलानि फैनाय बे बेगरखौ गायोबा माबायदि प्रडाक्सन मोनगोन बेखौ एसे सर्ट एक्सप्लेन बुजायदो खिन्थु लास्टआव थांनानै मेन मार्केटआ दङ केडबेरि कम्पानि जेरै मेन्डलेस बिथांमोननि कम्पानि नामा ओमफ्राय जोंनियाथ' नै माखासे माबा नायोबा ओरैबायदि नै बिदि फिसा फिसासो जायो जोंना नैबेबायदियाव डिफारेन्सआ बे आरो मेच्योर जायैनि माबाबा नै बिदि जाजोबगोन आरो बांसिनानो ओमफ्राय जुदि मेच्योर जाखानायनिखौ गायोबा बेगरा नै बिदि जागोन ओमफ्राय जों बे हेलौ वेलकाम टु देयर फार्मिं आसा खालाम बयबो मोजाङैनो दङ जों दिनै गवालपारायाव थांगासिनो दा गवालपारायाव थांनो नागिरनायनि खारनानो जाहैबाय कक'वा भिलेजाव जों खेनसे थांफिनबावगोन स' बेहाय थांनानै नोंथांमोननो कक'वानि सोमोन्दै खोन्थागोन आरो कक'वानि बादै जों सावरायनाय जागोन दा बिदिब्ला थ'दो भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो देखायनोसै बिदिब्ला थ'बादो जोंजों कक'वा ओरैबायदि ट्रेन्डिं जानानै दं दा आयुलै बासा खोलाखाय नै ओरैबायदि ट्रेन्डिं जानानै दं दा कक'वाया दा बेनि मार्केटआ लं टाइम माबायदि स्टेबल थागोन आरो माबायदि जाहैगोन इन फिउचार बेनि सोमोन्दै आरो बेजों लोगोसे मेनलि बिनि प्राइसआ माबायदि जोङो इन फिउचार सेल खालामनो हागोन बेफोरखौ जोङो रायलायगोन दा गायनाया गोगोम मानसियानो गायबाय उनावहाय बयबो गायनाय हिसाबै बियो खम जायो बिनि प्राइसआ आप डाउन जायो ना मायो बेखौ जोङो गासिखौबो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो देखायनो नाजागोन आरो जों बेनि सोमोन्दैनो रायलायगोन मानो होनबा जाय मानसिनाव जों थांगासिनो बिसिनि भिलेजआ अलरेडि कक'वा भिलेज नामखा आरो बिसोर साप्लायाबो थांखायो दा बेनोसै आरो दिनैनि भिडिअखौ नोंसोर नायलांबाय थादो आरो भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला खालामनानै हो बेजों लोगोसे बेलाइकनखौ थुनानै हो जाहाथे जोंनि गोदान गोदान भिडिअखौ नोंथांमोना नुबाय थानो मोनो स' भिडिअखौ नायबाय थादो मोनफैबाय कक'वा काल्टिभेशन नै जायगाया साइनबर्ड दंखायो कक'वा भिलेजनि मेन लामा बेयो वेलकाम टु देयर फार्मिं आसा खालाम बयबो मोजाङैनो दङ दा जोङो गवालपारा कक'वा भिलेजाव दंफैयो दा कक'वानि सोमोन्दै नैबे आदाजों रायलायगोन आरो कक'वा भिलेजा मारै थाया बे आदाजों जों सोंगोन आरो आदानि फुल डिटेल्स गासिखौबो नोंथांमोननो बेहाय बे भिडिअनि गेजेरजों मोनथिनो मोनगोन आरो स' गिबियावनो आदानाव सोंग्रोसै आं नोंथांनि नाम आरो एड्रेसखौ खोन्थानानै होग्रोदो खुलुमबाय आंनि मुङा खंख्रा कसारि जोंनि बे गामिखौ बुङो मासफ्रा बुङो ओरैनो जोंनि रेभिनिउ भिलेज हिसाबै जों कासारिपारा चक्लेट भिलेज आरो जोंनि माबाया गामिया रेभिनिउ भिलेज हिसाबै चक्लेट भिलेज बे गवालपारा डिस्ट्रिक्टनि दुधनৈ एलएसिनि सिङाव थानाय दरंगुरि जिपिनि सिङाव थानाय गामि आरो मासपाराया दायो आदानाव जोङो बे कक'वा भिलेजखौ मारै दोननाय जाया कक'वा भिलेज नामखौ बेखौ जों आदानाव सोंना लानोसै स' बिदिब्ला आदाया खोन्थाना होदो एसे दा माने कक'वा भिलेजआ ओरैबायदि जाहैबाय आं बे कक'वा दंफांजों 17निफ्रायनो नांगासिनो दङ कक'वा खेथिजों लोगोसे नार्सारिखौबो खालामगासिनो दङ 17निफ्रायनो बेखौ सम सम निउस रिपर्टारफोरा निउसाव हगारबाय थानायखौ सानसे जोंनि गवालपारानिनो मानगोनां डिसि मेडामा बोरैबा मोननानै सानसे हथात आंनियाव फैबाय बेनिफ्राय बिथाङा आंजों एसे सावरायबाय बेनि सोमोन्दै बिथांजों फिसाजो दङमोन आरो बिथांनि फिसालाबो फैफादोंमोन बेनिफ्राय बिथाङा आंखौ बुंबाय बेनिथ' बहुद माने फिउचार दङ नोंथाङा मोजाङै कक'वानि नोंथाङा मोजाङै नांबाय था बेनि फिउचारा उज्जवल होननानै आरो आं माबा मोनसे नोंथांमोननि गामिखौ ओनसोलखौ माबा खालामनो हायो नामा आं सेस्था खालामगोन होननानै बुंदों आरो बेनि 6 मासनि उनावनो जोंनि गामिखौ माने एसपिरेसनेल डिस्ट्रिक्ट
प्रग्रामनि आन्दाराव कक'वा भिलेज फार्स्टआव मासपारामोन गामिया उनाव हानि बिबाङा खम जानायखाय मोनसे रेभिनिउ भिलेजखौ लानाय जादों आरो बे जाबाय काछारिपारा चक्लेट भिलेज हिसाबै एप्रुभ खालामदों बिनि उनाव बे मासाव माबानि 22-23 नि जुन मासाव जुन नङा जुलाइआव फार्स्ट गायजेननाय खामानिखौ लादों आरो जुलाइआव दा नै 2025 मोनहैबाय 23 निफ्राय 24-25 2 इयार्सआव रानिं बे भिलेज नाम मोनजेननायनिफ्राय दिनैसिम 2 इयार्सनि एसे बांबाय आरो बारबाय 3 इयार्स नै आरि मोनफैबा जुलाइ मोनफैबा 3 इयार्स जानोसै आरो बेबायदिनो जोङो कक'वा भिलेजखौ मोनसे नाम मोननो हाबाय आरो आं सानो बेयो जोंनि नर्थ इस्टनि फार्स्ट माने गभर्नमेन्टजों एप्रुभ खालामनाय चक्लेट भिलेज दाथ' जेरावबो गैथ'खायानो दा जों खोनाफेरखायाखैबो दा नै गवालपारायावल' जों कक'वा भिलेजखौ खोनानो मोन्दोंमोन नालाय स' दिनै आदानाव सोंनानै मोनथिनो मोनबाय मालानिफ्राय मालासिमनि गेजेराव बे कक'वा भिलेज नामा जाया स' आदा जेनेबा दाथ' गायनाया बुहुत मानसि गायबाय जेरावबो चक्लेटजों सिगांथ' गैयानोमोन रावनावबो खिन्थु दा जोंनि लकेलथिंबो हरै बिराद थांबाय दा ओमफ्राय बेनि मेन बुस्थुआ जों माबायदि प्रडाक्टखौ गायनांगौ गायनायाथ' नों बियो ओरैनो जावैबानो खिलिखायो नालाय दा बेहाय जोङो माबायदि जों बै लकेलनि जावैनाय फुलिखौ जुदि गायोबा माबायदि प्रडाक्सन मोनगोन बा प्रडाक्सन जागोन ना जाया आरो बे केरेलानि फैनाय बे बेगरखौ गायोबा माबायदि प्रडाक्सन मोनगोन बेखौ एसे सर्ट एक्सप्लेन नोंथाङा बहुत मोजां सोंथिखौनो सोंदों बे सोंथिया बहुत मानसिनि गेजेरावनो थारमाने एसे गुलाय गुजाय जानानै दं दा बेयाव मोनसे आरि दङ मोनसेया जाबाय केरेलानि बिनिफ्राय फुलि बानायनाय आरो मोनसेया जाबाय लकेल प्रडाक्सन जोंनि लकेल दंफांनिफ्राय बानायनाय मिक्सर जायैनि दा माने बेयाव खोथाया ओरैबायदि दा जों फुलि बानायनो थाखाय जोंनि माबाया दंफाङा मिक्सर जानांगोन दा मिक्सर जानांगौबा 10 निफ्राय 15 बोसोर पुराना दंफां जानांगोन गायजेननायनिफ्राय बेखौ मिक्सर होनना बुङो बेयो आंनि खोथा नङा नोंथांमोना जुदि एग्रिकालसारजों सोमोन्दो थानाय बा हर्टिकालसारनि साइन्टिस्टफोरनिफ्राय सोङो बिथांमोना बुंगोन खालि चक्लेटल' नङा जिखुनु दंफां जोङो मिक्सर जानाय एनि दंफां मिक्सर जानाय दंफांनिफ्रायसो जों मोजां जोलैखौ लानानै फुलि बानायनांगौ होमबासो जों उनाव साक्सेस जायो दा नोंथांमोननिल' नङा जोंनि बेयावबो बहुत मानसिया गोरलै दंफांनिफ्राय फुलि बानायगासिनो दङ बिनि इयुननि रिजाल्टआ मा जाहैगोन दा मेन बुस्थुआ बेयाव फैगोन मानो बुङोबा दा आं जेखौ लाबोनानै केरेलानिफ्राय लाबोनानै फुलि बानायगासिनो दङ बियो 25 निफ्राय 30 बोसोर जानाय दंफांनि बेगर बिनि बेगरखौ फानोबा जों जेनेबा हमना लादो मार्केटआ 500 निफ्राय 800 नि गेजेराव दङ जों बेखौ मिनिमाम मोनसे आरियाव मोनगोन 600 बा 700 थाखा बे पुरानि दंफांनि बेगरखौ फानोबा गोरान बेगरखौ बेनिफ्राय आरो मोनसेया जाहैबाय जोंनि जा लकेल गायदों माने जोंनि आनमिक्सर दंफांनिफ्राय बानायनाय फुलिनि बेगरखौ फानोबा बेखौ एकदम लवेस्ट रेट मोनगोन मानो होनोबा बै मा जाहैगोन जों सानसे कम्पानिखौ थगायनो हागौ दिनै हरबाय पुरानि दंफांनि बेगर होननानै खिन्थु बेयो मा जाहैगोन बिथांमोना लांनानै लेबरेटरियाव टेस्ट खालामो होमबा बेनो गुना ओंखारो आरो गुना मा जायो आनमिक्सर दंफांनिफ्राय गायोबा बेयो ल' जायो थारमाने गुना जेसेबांखिनि गुन थानांगौ बे बेगराव बेनि गुना खम जायो होमबा बेखौ उननि समाव 80 निफ्राय 100 थाखा बा 150 थाखाल' रेटखौ मोनहैगोन आरो डिफारेन्सआ आकाश पाताल डिफारेन्स आरो बेयाव मोनसे आरि दङ दा आं रबारनि एग्जाम्पलखौ होनो हायो नोंथांमोननि बिथिं एसे दङ रबारा जोंनि बेयावबो मोनसे समाव मा जादोंमोन खालि राबार गायनांगौ जादों बेनिफ्राय राबारा ओरैबायदि माबा जाबाय फुलि हरनो हायि बायदि राबार बेनिखायनो जाय राबार फालांगिरि बै समाव फुलि बानायना फानदोंमोन बिथांमोना बोराय दंफांनि माने बिगुरखौ लाबोनानै बादिं खालामदों बिनि उनाव बेखौ फानबाय बायग्राफोरा बायनानै गायबाय गायनायनि उनाव बेखौ 7 बोसोर बा 8 बोसोर नेनायनि उनावसो टेपिं जायो राबारा बिनि उनाव जेथिया टेपिं जायो होमबा आथा ओंखारा रसा सोरनि जादों जाय गायग्रा बिसोरनो जादों दा थिग बेबायदिनो बे चक्लेटआबो मा जागोन सोरनियाबा थायै जाहैगोन गोरलै दंफांनिफ्राय गायोबा आरो मेन बुस्थुआ जाहैगोन गुना खम गुना खम होमबा लसा सोरनि जागोन जाय फानग्रा बिथांनिथ' लस गैया फुलि फानग्रानि
जाय बायग्रा बे बायग्राना बायनानै गायसे गायनानै आरो बेनि माबा टाइम पिरियडाबो लस जाहैबाय फैसायाथ' थांबाय आरो बेनि नेनायनि 2-3 बोसोराबो ओरैनो टाइम वेस्ट जाहैबाय बेनो आरो डिफारेन्सआ बेनिखायनो दा नोंथांनि भिउवार्सफोरखौ आं बुंनो लुबैयो गायोबा मोजां जोलैनि फुलिखौ गायनांगौ मिक्सुर जानायनि दा मार्केटाव बिभिन्न धरननि फुलि ओंखारदों सोरबा हाइब्रिद बुंगोन सोरबा कालारजों माबा बुंगोन बेनिफ्राय मा जाहैगोन बेफोरखौ मोजाङै सोंना लाग्रो बबेनिफ्राय फैनाय फुलिया भेराइटिया बबेनिफ्राय फैनाय मोजां जोलै नंगौ नङा रिपुटेड नंगौ नङा बेफोरखौ सोंनानैसो गायनांगौ आरो बेफोरखौ जों फुलि सेलेक्सन खालामनायाव भुल खालामोबा इयुनाव थांनानै जों एसे सिगाङाव बुंनाय बायदि बै लसखौ मोनहैगोन आरो आङो आदा बे जोंनि लकेलाव जेनेबा आं माने 10-20थासो बा सेरबासो आं अर्डार खालामदों नालाय जास्ट माबानि थाखाय दा बेहाय आङो फिथाइखौ अर्डार खालामदोंमोन दा फिथाइया ओरैबायदि फिसामोन नालाय दा फिथाइया थाया नङा थायो जेनेबा मानसिफ्रा मानो थाया जानांगौ बिफां नालाय बिफां थायो बेबायदि टाइपनि सानो नालाय दा जेनेबा थायो बिफाङा फिथाइया थायो खिन्थु फिथाइनि क्वालिटिया आं नोंसिनावबो नायलांखांबाय ओमफ्राय बे लकेलावबो नायबाय जाय जायनाव हाबनांगौ नायजोब्बाय आं जाय जायना बे लकेलनि माबाखौ गायनाय बिसोरनि माबाया एसेबाबो माने फिथाइनि क्वालिटिया माबाया फिथाइनि साइजआ एसेबाबो फिसा जायो ओमफ्राय आं बेखौ बेगरखौबो जिरनानै नायदों दा आदानिखौ दा देखायगोन नैबेखौ दा आदानियाव जा बेगर दङ बे बेगरा माने गिदिर जायो ओमफ्राय जोंनि बे जा मिसर जाय बिफांनिखौ गायो बिनि बेगरा फिसा जायो ओमफ्राय जोंनो माखौ साप्लाय खालामो होनोबा जोंनो मेनलि बेगरखौसो नांगौ जोंनो दा बेगरानो जुदि क्वालिटिया फिसाखाबा बेनि वेटआबोथ' खम जागोन आरो माबायाबोथ' माने माबा जागोन गुनाबो बुहुत खम जागोन स' नोङो बेगरखौ फाननांगौ ना फिथाइखौ फाननांगौ दा बेगरखौसो फानो नालाय जोङो दा बेगरनि क्वालिटियानो खमबा होमबा नोङो बे अजनाबो फिसाया साइजआ खमबा अजनाबो खम जागोन स' ओंखायनो बेखौ नायनांगौ आरो दा आदानिखौ जोङो बेहाय फैनानै बिसिनि फिथाइखौ दा नोंथांमोननो देखायगोन बे बेगरनि क्वालिटिफोरा बेसेबां गिदिर आरो जोंनि लकेलखौ नोंसोर एसे नायबानो जाबाय आरो स' आदाया एसे बुंहरदो नैबेयो जोंनि केरेलानिफ्राय लाबोनाय क्वालिटिनि आरो बिदिनो माने बेगरा बेथ' माने फोराननानै एसे माबा जाबावबायसो ना खिन्थु माबायावबा एसे गिदिरसिन जाबावो आरो बियो गोथाङावबा गिदिर जायो नै ओमफ्राय जोंनियाथ' नै माखासे माबा नायोबा ओरैबायदि नै बिदि फिसासो जायो डिफारेन्सआ बे आरो मेचुर जायैनि माबाबा नै बिदि जाजोबगोन आरो बांसिनानो ओमफ्राय जुदि मेचुर जाखानायनिखौ गायोबा बेगरा नै बिदि जागोन ओमफ्राय जों बे बुस्थुआ मार्केटआ ओरैबायदि जानानै दं दा आदा नै बिदि ड्राइखौसो जोङो मेनलि मार्केटआव सेल खालामनो हायोना दा ओमफ्राय जोंनि लकेलाव फिथाइनि लाङो बेखौ एसे मा बुंनो सानगोन आदा जों नांखागौसो नालाय ओमफ्राय मेनलि लास्टआव मार्केटआ आंनि मथेबा नैबे बेगरासो बेल' थाहैगोन आरो ओमफ्य बेबो मा ड्राइ खालामनानै बेफोरखौ एसे माबा जायो आरो दा मार्केटआ बेखौनो मानसिया बेखौनो बुंगोन मार्केटनि खिन्थु लास्टआव थांनानै मेन मार्केटआ दङ केडबेरि कम्पानि जेरै मेन्डलेस बिथांमोननि कम्पानि नामा मेन्डलेस इन्टारनेसनेल बिथांमोना मा खालामो केडबेरिया बिथांमोननि प्रडाक्ट केडबेरिजों लोगोसे बेलेग धरननि बिथांमोननि प्रडाक्ट दङ केडबेरि दङ डायरि मिल्क दङ नेस्ले दङ बर्नभिटा दङ बिथांमोनानो अल इन्डियायाव 80% मार्केटखौ माबा खालामनानै दङ माने कभार खालामनानै दङ बेनिफ्राय आरो गुबुन कम्पानिबो दङ फिसा कम्पानि दङ 80% बिथांमोनानो लाजोबो आरो बै कम्पानिया आंजों डाइरेक्ट जगाजग दङ बिथांमोना जोंनियाव फैनानै जोङो बबेयाव मा दङ कक'वा दंफां दङ बेखौ साप्लाय खालामगासिनो दङ आंनो बिथांमोनजों साप्लाय खालामगासिनो दङ दा बिथांमोना फैनानै फार्मारनि न'आव थांनानै जिअ'टेक खालामो डाइरेक्ट बिथांमोना दिल्ली बा आमेरिकायाव थानानै गासै कम्पिउटाराव नायोबा बबे जायगायाव बेसेबां दंफां दङ सोरनो बेसेबां दंफां दङ बेनि डिटेल्सखौ होजोबनो हायो आरो बिथांमोना आंजों डाइरेक्ट सोमोन्दो दङ सोरबा जुदि माबा फाननो हायाखैबा मा होनो गोरान बेगरखौ फाननो हायाखैबा मार्केटिंखौ मोनाखैबा आंजों जगाजग खालामनो हागोन आरो बेबो मोनसे खोथा आं सिगाङावनो एसे बुंखालांबाय माबाया खिन्थु क्वालिटिनि जानांगोन
मिथिउ दंफांनिफ्राय गायनाय ओरैनोथ' बे बै बेगरा फिथाइ गथायैखौ लाखायाना गथायै ओरैनो लायो लागोन औ, बिदिबाबो दा ओरैनो लायो खिन्थु मार्केटा बे थाहैया ओरैबो इयुनाव बै गथानिफ्राय जे बेखौ जिरख'नाय बेगर बेखौ गोथां लायो आरो द्राय खालामा लाफाबो लायो द्राय खालामाबाबो माने बै बेगरनिफ्राय खालि बेगरखौ गोथां बेगरखौ सुख'नानै सुनांगौ आरो औ बेथ' बे रेटआ खम बा दा इन्टारनेसनेल मार्केटजों सोमोन्दो दङथ' माब्लाबा मार्केटा आप जाबा बिनि दामा एसे आप जागोन गोरान बेगरनिबो जागोन मार्केटा जुदि डाउन जायोबा एसे खम जागोन आरो बेखौ 80-90निफ्राय 115 टाका बेबायदि गोथां बेगरखौ फाननो हायो आरो गोथां बेगरखौ सोरबा जुदि प्रसेसिं खालामनो बायोबा माने बेहाय बै डाइरेक्ट गोथां बेगरखौ जुदि माबायोबा अजना बांसिन अजना बांसिन जायो माने बिदि ट्राइ खालामोबा माने अजना एसे खम जायो ओंखायनो बेयाव एसे प्राइसआव एसे माबा जायो दा बिथां केरेलानिफ्राय फैनाय टेकनिकेल अफिसार आंनाव खिन्थानाय बायदिबा बिथांमोननि केरेलायाव मा दङ बे लामाफोराव गला थायोना बेयाव मोनसे द्रामाव बिथांमोना स्टक खालामो आरो जाय गलादारफोर बिथांमोना प्रसेसिं खालामनानै गोरान बेगर खालामनानै फानो आरो सोरबा सोरबा गासैबो प्रसेसिं खालामनो हाया बायो बेखौ होमबा बिथांमोना गोथां बेगरखौ फिथाइनिफ्राय जिरख'नाय बेगरखौ बै सेन्टारफोराव होफैनो हायो बे दा जोंनियाव जाथ'वाखै जोंनियावबो जागोन उनाव बेबो जेनेबा सोरबा सोरबा बायोबा बेबायदि ओंखारगोन औ दा बे एसे दा प्रसेसिं बे माबा खालामनायनि गोरान खालामनायखौथ' होनबाय आरो दा बेनि ओरैनो एसे आइडियाफोर होनो हायोबा एसे हरदो भिउवार्सफोरनो ट्राइ खालामनाय सिस्टेमखौ नर्माल मेथडै प्रसेसिं खालामनाय मेथडआ मोनथाम मोनब्रै दङ मोनसे जाबाय बक्स मेथड जायफोरा माने 8 बिगा 10 बिगानि सायाव हा दङ बिथांमोननि दंफाङा 8 बिगा बा 800 बा 1000 जाहैगोन 10 बिगा बा बिथांमोननाव मा नांगोन मोनसे 25 किल' जानाय गोथां बेगरखौ बक्स खालामनांगोन आरो दंफांनि बक्स खालामना लानांगोन सिङाव फलंनाय थानांगोन दंफांनि माने एसे 25 किल' जानाय बक्स बेयाव बक्स मेथड दङ बेयाव मा खालामनांगोन बक्सखौ बानायना लाखांनायनि उनाव थाइलिर बिलाइ होनांगोन माबायाव बक्सआव सिङाव बेनिफ्राय बै बेगरखौ फिथाइनिफ्राय जिरख'नाय बेगरखौ बेयाव होनांगोन आरो बेखौ सुनांगौना सुनाङा सुनाङा डाइरेक्ट बेगरनिफ्राय जिरनानै बेहाय दोनबाय फिथाइनिफ्राय जिरनानै बेगरखौ बेयाव दोननानै खोबना दोननांगोन सिङाव थालिर बिलाइ होबाय बेनि सायाव बेगर होबाय ओमफ्राय आरो सायाव थालिर बिलाइ बेनिफ्राय बेखौ मा खालामनांगोन खोबनानै दोनबाय सानथाम सानब्रैनि उनाव एसे उल्थायना होनांगोन आरो बेगरखौ नाङा डाइरेक्ट बे मोनसे रुमाव दोननांगोन रुम सिङाव बे मा जागोन खोबनानै दोनोबा गरम हाबफैनानै बै बेगरनि गुफुर थायोना बिलाइया बेयो गलिनानै ओंखारलांगोन सिंथिं खालि सानथाम सानब्रैनि उनाव बेखौ खेबसे उल्थायना होनांगोन आरो मिक्स खालामनाय माने सिंनिखौ सायाव खालामनाय बेनिफ्राय बे मोनसे थांबाय 7 दिनसोनि उनाव बेखौ मोजां जायगायाव साफा जायगायाव धारायाव सान्दुङाव फोराननो हागोन आरो 7 दिननि उनाव सान्दुङाव फोराननो हागोन बे सान्दुङा मोजांबा सानथाम सानब्रैयाव बेयो गाज्रि जागोन आरो बेखौबो नायनायनि मोनसे मेचिन मोनो बे बेसेबां रानदों बेसेबां राना बेखौबो टेस्ट खालामनो हायो बे मोनसे बक्स मेथड थांबाय बेनि उनाव जोंनि प्रडाक्सना जुदि आरो खमबा सोरनिबा 200 बा 300 दङबा बेखौ मा खालामगोन होमबा जों मोनसे सिम्पोल आरियाव खालामनो हायो जे जों जे खादा इरुंनि खादा मोनोना औवाजों बानायनाय बेखौ लिरै खादा लानांगोन जों हाजों लिरै बेनिफ्राय बेयाव मा खालाम थाइलिर बिलाइ हो बेयावबो सिङाव बेनिफ्राय बेगरखौ जिरख'नानै खालि बेगरखौ होबानो जाबाय फिथाइखौ जिरख'नानै बेनिफ्राय खोबनानै दोनदो मोजाङै बेखौबो थिग बे सिगांनि बायदियैनो 6 दिन 7 दिन गेजेराव उल्थायनांगोन आरो होमबा मा जागोन बै सिंथिं बेबो माबाया रोसि जानानै ओंखारलांगोन बेखौबो सान्दुङाव फोरानना होनांगोन आरो बेनि उनाव बे सान्दुङाव फोराननाया सानबेसे फोराननांगोन बे सान्दुंजों खोथा द्राय जानांगोन आरो बेनि उनाव आरो मोनसे दङ आरो बिनि खमबा मा जागोन बे जों जे माइ जोलैखौ बेगर माइ जोलै बानायोना हायावनो थालिर बिलाइ गबाय बेयाव बेगरखौ दोननानै आरो खोब्बाय आरो मोजाङै जेनेबा हानाय बायदि बेबायदिबो मोनसे मेथड खालामनो हायो आरो खमथारनियाव बै आरो मोनथाम मोनब्रै मेथडा बेनिफ्राय सान्दुङाव फोरानदो मोजाङै खालि मोनसे बुस्थुखौ नायनांगौ दा अखा हानाय बोथोराव बेयाव फांगास जायो बे फांगास जायोब्ला बेगरनि माबाखौ रेटखौ खम मोनगोन आरो बेखौ नायनांगोन एसे मोजाङै दा बेयो बेगर मोजां बेगर
बै सिङाव फांगास जायो बेयाव एसे जादों नै फांगास नै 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 बै गुफुरा नामा बै एसे माबा दङना सोरबा सोरबा गुफुर जानानै थायो माने बे ब्लेक जाजोबथारनांगौ ना नै बे मोजां बेगर डिफारेन्सा आच्छा बेखौ नायनानैबो रेटआ आप डाउन जागोन बेखौ मारै नायगोन बिसोर जेनेबा बेगर सिङाव थानायखौ बेखौ मा जिरनानै नायगोन नै बे साफाना फार्स्टनिया एसे माबा बेगरनि कुवालिटिया बेफोरखौ एसे मेनटेन खालामनांगोन आरो नैबे जाहैबाय एसे फांगास नांनानै नैबिदि सिङाव गुन्द्रा जायोना नैबे फांगास नांनायनि बेफोरनि डिफारेन्स बेफोरखौ मोजाङै नायनांगोन आरो बेयो माने फोराननायनि सायाव ना फोराननायनि सायाव जुदि फोराननायाव अखाफोर माबाफोर हायोबा सियोबा बेदि बांसिन जानायनि चान्स थायो फांगास जानायनि होमबा रेटखौ खम मोनगोन मानो होनोब्ला बेयो जानाय बुस्थु मानसिखौ जाहोगोन नैबे ओरैबायदि पियर जाबाय आरो ना बेहाय जेबो माबा गैला नैबेबो पियर नै बेबायदि साफा जानांगोन पियरजों ओमफ्राय नैबे फांगास नांनायजों नै डिफारेन्सा नायबानो जाबाय बेनो आरो नैबे गुफुर नैबे बेबो मोजां गुन्द्रा जाजोब्बायना नै लायलाय नै बेनो आरो बै आरो डिफारेन्सा बे प्रसेसिंनि एसे ट्रेनिं लानांगोन बेबायदि ड्राइ खालामनो हायोबा मोजां जुदि प्रसेसिं खालामनो हायोबा मोजां रेट मोनगोन आरो बेबो ग्रेडिं सिस्टेमाव फैगोन ए ग्रेड बि ग्रेड सि ग्रेड ए ग्रेडनि खालामनो हायोबा दा बर्थमान 450निफ्राय आरम्भ खालामनानै बिथिं 800,000सिम थाङो बे इन्टारनेसनेल मार्केटजों माबा दङ आरो आप डाउन जायो क्वालिटिया डिपेन्ड खालामगोन गासै बुस्थु दं बे क्वालिटियानो राबारावबो दङ बे RSS 4, 5, 6 बेबायदि लानाया जों मोजां क्वालिटिखौ मेनटेन खालामनांगोन आरो मोजां रोखोमखौ बिदिब्ला लोगोफोर माबाफोर सोंनाय थाबावदोंबा नोंथांमोनहा कमेन्ट बक्सआव होनहरसो आदा जों जाखिनि रायलायनो आंनि गोसोआव मा दं आं बेखौ सोंबाय दा नोंथांमोनहा जुदि माबाफोर सोंबावनांगौबा कमेन्ट बक्सआव बुंनानै होदो आरो जोङो आदानि बागानखौ एसे देखायनोसै ओमफ्राय फिथाइनि क्वालिटिखौ जों देखायगोन स' बिदिब्ला मा एसे बुंहरबावबा बुंहरदो लास्टनि थाखाय दा गासै मा होनो नोंथांनि भिउआरफोरखौ आं बुंनो गोसो जायो जाय बिथांमोना बे आबादखौ खालामनो सानदों कक' आबादखौ बे आबादखौ खालामनानैबो जों माने अर्थनैतिक भाबै स्वाबलम्बी जानो हायो खालि चकलेट नङा जों गय कक'आ आरो बेजों गलमरिच गायनो हायो आरो बिगासे हायाव जों बे कक'आ गय गलमरिचजों 4निफ्राय 5 लाख थाखा इनकाम खालामनो हायो ओरैनो जों जेन जोंनि गोग्लैसोनानै थानाय हाफोरखौ जेन दोना बेखौ जों जेन मोजाङै बेबहार खालामो गासै आबादारिफोरखौ आं बेखौ खावलायो बिथांमोना जा खेथि खालामो खालि चकलेट खेथि नङा गुबुन गुबुन खेथि खालामोबाबो जा एसे ट्रेनिंखौ लाग्रोनानै एसे फार्स्टआव सोरबा रोंनाय मानसिनो सोंनानै जेन आबादखौ मावो आरो साक्सेस जायो आं बेखौनो गासैखौबो लुबैयो नै बेगरा माबायदि जायो ट्राइ जाबा नायदो नोंथांमोनहा बेनो बेबायदि ड्राइ खालामनानैसो माने फानगोन आरो बुस्थुखौ बेनि सायाव क्वालिटि थाबावबाय होमबालाय बेनिबो टेकनिकखौ रोंनांगोन फोराननायखौ नङाबा जानाय नङा मोननै क्वालिटि दं बेहाय ले लो ला दे बैसागुनि 3 तारिखनिफ्राय कन्टिनिउ न'निफ्राय ओंखारनो मोनाखै सानसेबो औ बेखौ लांनानै बेखौ एसे नेनांसिगोन आरो
एखे बेचनि जोबखानां गासिबो औ बे गुसु गावनाय माब्ला लाङो लाङोबा मोनगोन लाङाबा मोनला बुंगासिनो दङ थाबनो दोनबाय थानो हायाना औ दा थिखोनोसै बागानखौ एसे नायबावनोसै औ एसे बांद्राय होबायना नैबेखिनिया अखा बांद्राय हानांगौ जादों औ एसे सायाव माबा दंमोन नामा एसे गोबर दंमोनथ' बारा गैला बिदि माबाखौ फिथाइखौ माबानोसै देखायनोसै एसे माबानानै देखावनानै स' लोगोफोर बिफांखौ नोंथांमोननो एसे देखायनोसै फैबानो जाबाय ओरैजाय नै फिथाइनि क्वालिटिया बेसेबां गिदिर जायो बे जाहैबाय मेच्योर जानायनि बेबायदि गिदिर गिदिर जायो नै आंनि आखाइया बेसे गिदिर बेखौ फुरा कमप्लिट फैयो आरो जों दा बेखौ देखावनानै बेगरनि क्वालिटिखौबो नोंथांमोननो देखायगोन स' नायबानो जाबाय दा नै बेहाय दंजोबोमोन ओरै गासिबो दा एसे माबा जाफैबाय बेखौ दा आदानाव सोंसै स' लोगोफोर बिफांखौ नोंथांमोननो एसे देखायनोसै फैबानो जाबाय ओरैजाय नै फिथाइनि क्वालिटिया बेसेबां गिदिर जायो बे जाहैबाय मेच्योर जानायनि बेबायदि गिदिर गिदिर जायो नै आंनि आखाइया बेसे गिदिर बेखौ फुरा कमप्लिट फैयो आरो जों दा बेखौ देखावनानै बेगरनि क्वालिटिखौबो नोंथांमोननो देखायगोन स' नायबानो जाबाय दा नै बेहाय दंजोबोमोन ओरै गासिबो दा एसे माबा जाफैबाय बेखौ दा आदानाव सोंसै ओरैनो बे खय बोसोर जाखो आदा बेयो 2 बोसोर माबाया 2 बोसोर कमप्लिट जादों आरो 2 बोसोर कमप्लिट औ बेफोरो एसे गोबां जादों खिन्थु थैनायखाय आं गोदान गायफिनदोंमोन दा माने 2 बोसोरनि ओमफ्राय बे फार्स्ट प्रडाक्सन औ नैबे फार्स्ट प्रडाक्सन फार्स्ट प्रडाक्सननि माबायानो नै बेसेबां गिदिर जायो आंबो नायाखै माबाखौ फिथाइनि साइजआबो गिदिरखा नै बेगरनि साइजआबो गिदिर नै नै बेगरनि साइजआ बेबायदि जायो मोजां जोलैया मोजां जोलैया नै अरसे बरनथारबावसैलां र' नायदो नै बेयाव 40 निफ्राय गिदिरबा 50 सिम थायो आरो बेगरा 40 50 थायो आदा गासिबो थाखायो ओमफ्राय नै बे बुस्थुआ जुदि फिसाबा नोङो 40 था थाबाबो नोङो अजन जाया ना अजन जाया बेसो बेसो ओमफ्राय दा नै बे गिदिर गिदिर नालाय बे अजन जागोन आरो अजन जागोन आरो बेयो जुदि मा होनो केमिकेल होनाय जायोमोन केमिकेल हासार होनबा बे आरो गिदिर जाबावो केमिकेल होबाना बेयो अर्गेनिक टटेलि बेयाव जेबो केमिकेल गैया दा होमबाबो फार्स्ट थाइजेननायावनो बेबायदि गिदिर थाइबावदों होमबाथ' नोङो मेच्योर जानायबा माबायदि जायो बहुत जागोन आरो मोनसे बेगरा गरसे बेगरा 2 ग्रामसिम जायो 2 ग्राम औ जुदि केमिकेल जों हासार होयोबा गिदिर बेयाव सोरबा बायदिया 40 निफ्राय 60 सिम थाङो बेगरा ओमफ्राय इयारलि जेनेबा प्रडाक्सनखौ मान्थलि माबा बायदि मोनगोन बेखौ जेनेबा प्रडाक्सना एनुवेलि नामा एनुवेलाव जों खेबथाम गोमोन फिथाइ मोननो हायो आरो होमबाबो मोनसे सिजनाव अखा गैयै सिजनाव खम जायो अखा गैयियाव औ अखा गैयियाव डिसेम्बर जानुवारियाव थारमाने माबा होनो हायोबा मोजां बै फार्स्ट थाइजेननाया माबायाव थायोना फागुन मासनि उनावनो बिबार बारजेननो बे समाव माबा होनो हायोबा हासार दै होनो हायोबा साबसिन ग्रथ जाबाय आरो बेयो दा बायदियाव बे माबाखौ बारा मोनगोन आरो प्रडाक्सनखौ बे थाइजेननाय नालाय औ ओरैनो बेखौ हारभेस्टिं मा खालामजोबबाय दा माखासे हारभेस्टिं खालामबाय माखासे दङ बै बेयाव दङ बे हारियाव नायजागोन द्रायबो नङा गोबां गिदिरद्रायबो नङा आरो बेबायदि एकदम मिडियाम साइज बेखौथ' देखावाबाबो जाबाय मोनसे मा देखायखाबाय नालाय औ बोसोरसे ना बोसोरनै बोसोरथामानो जाबाय ना खिन्थु बेयाव मा दंमोन बैमोन बिदि साया बै थाइजौ दंफांखौ बे बोसोराव दानबाय माने बांद्राय हावासिबो जानो नाङा औ एसे सान्दुंबो नांगौ आरो 50% सानलाइट 50% माबा माने बारा सायाद्रायबा दंफाङा मोजां जाया नैबेथ' बारा माबायाखै औ बारा मोजां जायाखै बे आरो लादा फिसाखौ बेखौ लानांला जों बै दाख्लै खनसेनाव थांनायनासो बिराद थायोमोन माथो बेखौ लाबाय
स' लोगोफोर थांफिनगासिनो नै मोनालायबाय गवालपारानिफ्राय डाइरेक्ट ओरै अभयापुरिजों हाबनानै क'क्राझार फैबाय क'क्राझारनिफ्राय दा माखासे माल होबाय क'क्राझाराव नै बिफाङा सिङाव दंजोबो ओमफ्राय दा रुनिकाटा हमाव थांसै हम लकेसन न'आव थांसै स' अन दा वे बिफाङा नै बेयावनो दंजोबो माखासेखौ समफोर लांफैनो थिनहरसां बहुद खस्थ' मेसुर बिफांखौ गोनांथिनि थाखायनो जों खस्थ'बाबो लायनांगौ जायो मानो होनोबा एसे गायनानै नोङो बेहाय नोंनि बोसोरा ओरैनो बेकार थाङालासे जाहाथे डाइरेक्ट मोजांखौनो मोनहैथों होननानै जोङो मोजांखौनो गायनो सानदों मानो होनोबा टाइम लस जायोना बायसान्स जुदि नोंहा गायखांनायनि उनाव जुदि प्रडाक्शना मोजां जायाबा ओरैनो फैसायाथ' फैसा थांगोन बिनि सायाव टाइमाबो लस जागोन स' ओंखायनो खस्थ'बाबो दामा बुरजाबाबो जों केरेलानि साप्लाइ खालामनाय बेगर फुलि लाबोनानै गायफैनाय मेसुर बिफांनि बेखौनो गायनो होननानै जों बेखौ लायनाय जादों आरो सोर सोर लानो गोसो अर्डार खालामनो गोसो कन्टेक्ट खालामहरबानो जाबाय स' भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर नै खोमसि जाबाय बारा मोजाङै नुला स' भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय